हेल' लोगोफोर गिबियावनो बयखौबो आफा इसोरनि मुङाव फोरबो जिसुनि मुङै साफ्रामखौबो आंनि बे मोजां गाज्रि इउटुब चेनेलनिफ्राय अननाय आरो खुलुमनायखौ गिबियावनो जासिहरबाय। अब्ला लोगोफोर दानि बे समाव नोंथांमोननिसिम आङो गोथार बाइबेलनिफ्राय फरायनानै खोनासंहोनो थाखाय थाम थिम जाबाय। लोगोफोर खोनासंदो अब्ला बेखौ मोननो हागोन गाहाम खौरां माथाइनि 5 बालाब 5 सिरि। बेवहाय गुरैफोरनि बिसय बाथ्रा बुंदों। बेयाव बेबायदि बुंदों, गुरैफ्रा बोर होजाग्रा, मानोना बिसोरो संसारखौ आवग्रिगोन। अब्ला लोगोफोर बे समाव जोङो खोनाबाय, गुरैफ्रा बोर होजाग्रा, मानोना बिसोरो संसारखौ आवग्रिगोन होननानै बुंदों। अब्ला लोगोफोर जोङो बेखौ साननानै नायनि, जोंनि गोबांथार फोरबो जिसुखौ खुलुमग्रा जोंनि बिदा फंबाय ख्रिस्टियान साफ्रोमबो सोरबा बेफोरबादि गोसो गोराखौ जोङो दासिमबो मोननो हायो। जायफोरा गोसो गोरा, जायफोरनि साननायफ्रा इनायनो गिथाव बाथाव, बिसोरो फोरबोनियाव हामजा जाथावथाव जानाय नङा। मानो होनबा गुरैफ्रासो बोर होजाग्रानो, मानोना बिसोरो संसारखौ आवग्रिगोन। आरो आं नोंथांमोननो फरायनानै खोनासंहोनो आखायाव लाबावबाय गितफोरनि 25 बालाब 13 सिरि। बियो सुगै थागोन आरो बेनि जोलैया देशखौ आवग्रिगोन। अब्ला लोगोफोर बे समाव जों खोनानो मोनबाय, बियो सुगै थागोन आरो बेनि जोलैया देशखौ आवग्रिगोन। जायफ्रा गुरै बिसोरो सुगै थागोननो आरो बिसोरो देशखौ आवग्रिगोन। आरोबाव नोंथांमोननो फरायनानै खोनासंहोनो आङो आखायाव लाबावबाय गितफोरनि 37 बालाब 9 सिरि। आं फरायनि जिसुनि मुङै। मानोना गाज्रि मावग्राफ्रा दानस' जागोन, नाथाय फोरबोनियाव आसा खालामग्राफ्रानो देशखौ आवग्रिग्राफोर जागोन। मा होनदों लोगोफोर खनसेबाव? मानोना गाज्रि मावग्राफ्रा दानस' जागोन, नाथाय फोरबोनियाव आसा खालामग्राफ्रानो देशखौ आवग्रिग्राफोर जागोन। लोगोफोर अब्ला गोथार बाइबेलनिफ्राय जों खोनानो मोनबाय, गाज्रि मावग्राफ्रा इसोरजोंहाय फोजोबस्रां जागोन आरो जायहा फोरबोनियाव आसा खालामग्रा बिसोरो देशखौ आवग्रिगोननो। अब्ला बे समाव जोङो खोनाबाय लोगोफोर गोथार बाइबेला मा बुंदों। आरोबाव नोंथांमोननिसिम फरायनानै खोनासंहोनो आङो आखायाव लाबावबाय, बेखौ मोननो हागोन आरोबाव 37 बालाब बे गितफोरनि 11 सिरि। बेयाव बेबादि बुंदों, नाथाय माहिफ्रा देशखौ आवग्रिग्राफोर जागोन आरो गोजोननाया उसिग्लायनायखाय रंजाज्लायगोन। अब्ला मा होनदों लोगोफोर खनसेबाव? नाथाय माहिफ्रा देशखौ आवग्रिग्राफोर जागोन आरो गोजोननाया उसिग्लायनायखाय रंजाज्लायगोन। अब्ला बे समाव गोथार बाइबेलनिफ्राय जोङो खोनासंनो बा खोनागासिनो दङ जे गुरैफ्रा मा रोखोम बोर होजाग्रा इसोरनि रायजोआव, जिसु ख्रिस्टनि रायजोआव गुरैफ्रा बेसेबां नाजावजाथावथाव। अब्ला लोगोफोर जोङो दा गुरै जानो नांथारगोन, गुरै जानो जोङो नांथारगोन। इसोरनि दास आरो दासिफोर, आरोबाव आङो नोंसोरनो फरायनानै खोनासंहोनो थाखाय आखायाव लाबावबाय जोबनायाव जेसाया बिजाब 29 बालाबनि 19 सिरि। आं फरायगोन आरोबाव। सोद्रोमाफ्रा फोरबोनियाव बांसिन रंजासोगोन आरो हावरियासिन मानसिफ्रा इजराइलनि गोथारनि जुनै खुसि जागोन। लोगोफोर बे समाव जोङो खोनाबाय जे गाहाम बाथ्राया बा गोथार बाइबेला जोंखौ मा बानजायदों, मा बुजायदों। जायफ्रा इनायनो गुरै, जायफ्रा सोद्रोमा, बिसोरो फोरबोनियाव बा बे संसाराव देशफोरखौबो आवग्रिग्रा जानो हागोन आरो फोरबोनियावबो इसोरजोंबो जोङो बोरखौ मोननो हागोन। बेनिखायनो फै लोगोफोर, जोंनि गोरा गोसोफोरखौ गारनानै जोङो गुरै, जोङो नम्रता जोङो जाज्लायनि गावजों गाव। जोंनि गोबांथार ख्रिस्टियान बिदा फंबायफ्रा
ओरैबायदि दिन्थिज्लायो देखायज्लायो ओरैबायदि गोरा खालामज्लायो जेन गावखौ रावबो माने सेरनो हायै लहानिफ्राय गोरासिन दांनो हायै नाथाय फोरबोआ बेफोरबायदि गोरा गोसोफोरखौ मुगैयो लोगोफोर बेनिखायनो आङो बे गुसुं भिडिअनि गेजेरजों नोंथांमोनखौ खावलायहरबाय फै जोङो फोरबोनि नोजोराव आरो मानसिनि नोजोरावबो गुरै आरो नम्रताखौ जोङो जानो सोलोंनि हामबायसै लोगोफोर इसोरा नोंथांमोन साफ्रोमखौबो बोर होथों आरो बेनि उनाव बेजों लोगोसे बेखौनो आङो खावलायबाय लोगोफोर जुदि नोंथाङा आंनि बे मोजां गाज्रि इउटुब चेनेलाव गोदानब्ला अन्नानै साबस्क्राइब खालामदो जेन' बिदिनो नोंथाङा गोदान बाथ्राफोर गोथार बाइबेलनिफ्राय खोनानो मोनो हामबायसै लोगोफोर एसेनोसै गोजोन्थों